सोदो दाना मेचिन लानायनि खोथाया जाहैबाय माने लेबारखौनो मोना दा रायजोफोर नै जोंना नारगासिनो दङ दा रायजोफोर नै बोथोरा ओरैबायदि मोजां ओरैबायदि लांदां जाजोब्बाय दुब्लियाबो नै नायदो नै गोदो आं बेयावल' गायदोंमोन ना दायो आंखौ सोलोंनानै नै गासिबो सेंग्राफ्रा गाव गावबागाव हायाव गायजोबसिगोन बै सानजा दङ 30 बिगा बबेथिंबा 20 बबेथिंबा 10 8 दा हनै आंना लेबारफ्रा हासार सारजेनबाय आरो हासारा मा सारदों बेखौ आं खोन्थागासिनो दं लासै लासै दा बे हाया फिननै हालेवबाय ओमफ्राय एबार हासारखौ डाइरेक्ट सारबायना सारनानै डाइरेक्ट खनसे ट्रेक्टर हालेवबानो जाबाय फिनथामावनो जायो हा मोजाङा फिनथामाव नारा गैयाबा आरो दा बेयाव नै हासारा बेवहाय ओरैबायदि मोननै लागायदों बे मोननैजों मिक्स खालामनानै डाइरेक्ट सारनांगौ आरो इउरियाखौ होआसै थांनाय बाराव आं इउरिया होदोंमोन देग्लाय होआसै आरो दा नैबे साबसिन बस्थासेयाव आंखौ लादों 1650 नामा लादों आरो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मोनसेया 1400 नामा गोलैखोथाय आं दामखौ नायबासो मिथिसिगोन दिनै 29 नभेम्बर थांनाय बाराव आं गायदोंमोन डिसेम्बरावसो एसे एडभान्स देग्लाय गायनोसै ओमफ्राय मोनहैनाया एप्रिल मेआव मोनहैगोन आरो दा नायलांबाय थादो भिडिअखौ नोंथांमोना जोलैया थांनाय बाराव आं मोननै रोखोमनि गायदोंमोन ना थांनाय बाराव गदाबरि ओमफ्राय उइनार देग्लाय आं गदाबरिखौ बाद होबाय खारन मोनथाम गाहाम ओंखारनो नागिरो हायाव मोनथाम ओंखारबा लस जायोना थथाम ओंखारबा थसेल' ओंखारनांगौ दा थसेल' ओंखारनाया आं बै साइडथिं गायनाया उइनारमोन आरो बिराद गिदिर गिदिर जादों आरो दा ओंखायनो एबारो मा उइनारखौनो पेकेटथाम लाबोबाय ओमफ्राय मोनसे कम्पानि बेलेग बेखौ मोनसेल' लाबोग्रोदों हासारा नैबे माबायाखै बे मा होनो बेयो गलिथ'वाखै आरो ट्रेक्टरजों हालेवबानो गलिजोबगोन नै गलिखायो नै बेबादि जायो आरो दा नै लागायगासिनो दङ थांनाय बाराव बे आयंआनो सारदोंमोन हासारखौ एबारबो बेनो एसे गोरोंखौ नांगौ नङाबा जाया जोंबादि एक दिनै आरो हाया बेखौ सारबाय थाग्राखौसो नांगौ देग्लाय फुना गारनांगोन नैबे जाबाय उइनार दा बे बेगरजों नैबे मेडिसिनखौ लागायनांगौ दंबावो आं गैयाखौ नांगोन बेखौहाय जुखाम बेगरजों लागायनांगौ एम्फौ जायैनि नङाबा हा सिङावबो एम्फौ थायो नालाय बे जाबाय थालिया दामा बारा नङा बियो अनलि 138 दै एसे खानांगोन दै होफै एसेल' दैया बांद्राय दै नाङाब्रा एसेल'सो नांगोन एसे मेल नामा होनदों दैया जासिगोन जाथ'वा आखाइजों ओंखारलि नङा नाङाबा दै होबावगोन दै नाङि नाङा जायो नामा नांदो दा नांदो स' दायो जोङो गायनो थांगासिनो दङ बेगरखौथ' जोङो मेडिसिनजों थालियाजों मिक्स खालामबाय माने सिङाव एम्फौ जायैनि दा लागायनोसै दिनै फार्स्ट टाइम दा रायजोफोर मोजां नुदोंना भिउआ दा बेबायदि आरो गामि लेभेलनि भिउआ बिदि जायो माने गामियाव बांसिन मेक्सिमाम खेथि खालामो नालाय जायफ्रा टाउननि मोजां नायदो नै भिउआ माबायदि ओरैबायदि सानजारा ओंखारलायनाय गुड मर्निं फ्रेन्ड्स गुड मर्निं दिनै फार्स्ट टाइम जुखाम गायसिगोन दा मारै मारै गायो नायदो ए टु जेड मा मा हासार होखो खोन्थागासिनो दङ दिनै स्टार्टिं दिनैहाय 3 तारिख थांनाय बाराव आङो 15 तारिख ना 13 गायदोंमोन डिसेम्बराव एबार 3 डिसेम्बराव गायदों एसे एडभान्स दा नोंथांमोना नायलांदो नैबावहाय बाल्थिं दङ नैबे बाल्थिङाव दै लानांगौ जायो एसे नांगौ जायो दैखौहाय मेडिसिनजों लागायगोन ना जुखामजों मेडिसिन लागायनायनि नामा जाहैबाय थालिया होनना बुङो 4 केजि जुखामाव मोनसे थालिया बक्सखौ होयो आरो दा मोनफा मोननैया मिस जानो हागौ नाथाय मेक्सिमाम हाबलांखायो बिराद गोथौ हाबो
फुरा ओरै जुखाम जाजोबगोन बियो सोदो सिथाबो मेडिसिन लागायनायखाय जाबाय दे बेखिनिखौ नों होबावदि थानायाव थाजाबो सेरसेनि बारा जायोब्रा बाव 4 केजि दंमोन ना पेकेटाव 2 केजि जाबाय बेखौ ओरै खोबदों दायो दा जाबाय लागाय जासिगोन बे 12 दं बे 12 बा बैथिनिखौसो एसे बारा लानांगोन खाथि देबा जानाय नङा दा रायजोफोर नै जोंना नारगासिनो दङ ओमफ्राय दा डिसटेन्सआ ओरैया 12 थाबाय ओमफ्राय इथिंखौ 13 होनांगोन आरो नङाबा 12 एसे खाथि जागोन दा दिनै गायजेनबाय दिनै स्टार्ट जाबाय ओमफ्राय मा होदों मा होआखै खोन्थालांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था दा बिगासे हायाव खै केजि जायो बेखौबो खोन्थागोन ए टु जेड दिनै खोन्थागासिनो दङ भिडिअआ बिराद गोलाव जागोन नोंथांमोना नायलांबाय था आरो जायनाखि इन्ट्रेस्टेड दङ जुखाम गायनो नै दसेनो जायो लेबारबा गैयामोन लेबारबा माने मानसि गायबा बिराद टाइम लायो दा मेचिनजों दसेनो जायो आरो नै जोंना आफाया नारगासिनो दङ दसेनो लाइन मोनथाम जानोसै दानिया फैबाय गुबै कन्टेन्टआव जुखाम गायनायनि ए टु जेड दिनै गायजासिमखौ खोन्थानोसै भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना दा ओरै आरो फार्स्टआव जेब्ला माइ हाखांगोन ना नभेम्बराव बा अक्ट'बराव दा जोंनिया फुरा नभेम्बराव कमप्लिट जादों माइ हानाया ओमफ्राय दा जुखाम गायनोब्ला जुदि टारगेट दंखायोबा डाइरेक्ट नोंथांमोना नाराखौहाय मेचिनजों हा माने माइखौ मेचिनजों हा आरो गुदियाव होमबाथाय बेस्ट जायो नै बिदि हाया एकदम क्लिन जायो साफा जायो आरो ओमफ्राय जुदि बैदि गोजौ हायोबाथाय नारा थायोना एसे खस्थ' मोनो आरो हालेवनाया फिनब्रै हालेवनांगौ जायो दा बे फिनथामावनो जाबाय आरो दा फार्स्टआव खारायबायना सार्ज होबाय बेनिफ्राय सेकेन्ड टाइम हालेवबावबाय खननै जाबायना देन खननैयाव दाना फैबाय खननैयावनो डाइरेक्ट हासारखौहाय मिक्स खालामनांगौ आरो खननै हालेवखांबाथाय सारदो हासारखौ ओमफ्राय हासारा मा बेनो जाबाय DOP होननाय मोनसे दङमोन बे मोनसे ओमफ्राय मोनसे जाबाय जोंहा माने डाइरेक्ट खोथायाव ओरै आरो गोरलै खोथा बुजिनायनि माल्टिसारा मोनसे बिगासेयाव बस्ता मोनसे नांखागोन ओमफ्राय मोनसे जाबाय पटासियाम होननाय मोनसे हासार दंबावो आरो बेखौ आङो डिसप्लेयाव होगासिनो दं स्क्रिनाव नायना ला नोंथांमोना बे जाहैबाय बेखौबो होनांगोन आरो मिक्स खालामनानै हासारखौ पटासियामजों माल्टिसारजोंहाय मिक्स खालामनानै डाइरेक्ट बेयाव सारदो आरो दाना सारखांनाय लोगो लोगो मा जाहैबाय दाना सारखांनाय लोगो लोगो ट्रेक्टर खनसे हालेवदो ट्रेक्टर हालेवबाय नालाय बे हाया हासारजों फुरा मिक्स जाजोब्बाय आरो होमबाथाय बेखिनिसिम स्टेजाव फैबाय आरो बेखिनि स्टेजाव फैनाय लोगो लोगो दानिया जुखाम गायनाय डाइरेक्ट पइन्टआव फैबाय आरो दा जुखामखौ जों गायनो हासिगोन आरो बेखिनि जाबाथाय फिनथाम जाबाथाय आरो दा जुखाम गायनायावथ' लेबार नांगौ जायोना ओंखायनो दानिया माने गोदान मेचिन ओंखारबाय थांनाय बाराव आं नुवाखैमोन देग्लायसो मोन्दों खिजान दंमोनगोन आं मिथियामोन बाट देग्लायसो एकदम माने भाइरेल जानानै बेखौ बायलाजोब्बाय आरो दा आंनिया बै 6000 लादों आरो दा 6000 7000 8000सिम दङ ओमफ्राय दा जुखामखौ बै बक्सआव मेचिनाव सोखानानै डाइरेक्ट बिदि नारबानो डाइरेक्ट हाबलांखायो आरो खुगाया ओमफ्राय दा बे जुखामाव मेडिसिन लागायनाया जाहैबाय माने जाहाथे बे हा सिङाव फुरा एम्फौ जानो हाया बा दाउस्रि जानो हाया बेनि थाखाय लागायो आरो बेगराव मेडिसिन आरो बे मेडिसिननि नामा जाबाय थालियाखौहाय दैजों एसे लागायनानै जुखामजों लागायनांगौ आरो ओमफ्राय एसे आथा जायो जेबो नङा ओमफ्राय मेचिनाव सोनानै ओमफ्राय डाइरेक्ट गायलांबाय थादो आरो मेचिनखौ जेब्लायबो फावसायनाङा बेक खालामबाथाय बायो चक्रआ ओंखायनो डाइरेक्ट सिगांथिंल' माने नारलांबाय थानांगोन आरो बे मेचिननि नामा जाबाय आंनिया मा
हेन्ड पुश सिडार माने 12 सिडार आरो गासै 12टा माने हाथाय दं आरो खिन्थु आं 12 इन्सि होन्दों डिसटेन्सखौहाय थांनाय बाराव 14 गाहाम होदोंमोन एबार 12 होदों ओमफ्राय बेखिनिखौ लागायनानै डाइरेक्ट गायलांबाय थानो हासिगोन आरो मोनसे खोथा मोनसे पेकेटाव 4 केजि थायोना बे 4 केजियाव टालियाखौहाय मोनसेल' हो आरो ओमफ्राय बेखौनो आरो बिगासेयाव बेसेबां थांगोन दा बिगासे हायाव बेसेबां बेगर जोलै थांगोन बेखौ गोबां सोंदों बे नोंनि गायनायनि डिसटेन्सनि सायाव सोनारगोन दा आंनिया 1.5 बिगायावहाय 1.5 केजिया थैयो आरो खिन्थु एबार 12 इन्सि होनायखाय थांनाय बारावथ' आं 14 होदोंमोन ना एबार 12 होनायखाय आंना 2 केजिबो थांनांगौ आरो बिगायाव 2 केजि जोलैया थांनांगौ आरो दा 2 केजि थाङोबा हमना ला पेकेटावहाय लिरनाया उइनार आं उइनारखौ गायदों दे उइनारखौ गायदों आं उइनार थांनाय बाराव उइनारजों गदाबुरिजों गायदोंमोन नै बिथिं गदाबारि गायदोंमोन बिथिं उइनार गायदोंमोन बिथिं बेस्ट जादोंमोन आरो उइनारा ओंखायनो आं देग्लाय उइनारखौ माने चुज खालामबाय आरो दा उइनारा लादों हलसेल रेटआव दरं डिस्ट्रिक्टआव लायदोंमोन आं खारपिटिया नै टाउनावहाय 1750 लादों आरो थांनाय बारावबो बिदिनो लादोंमोन खिन्थु ओरैनो नर्मेल दखानाव बायोबा एसे बारा लायो ओरैनो 2500 लिरनायाव 2300 लायो आरो बिदि खोनादों माने एसेबाबो लाब जानांगोन नालाय दखानाथ' सोलिनांगोन ना दा मेन खोथाया दानि थाखाय दाना मेचिन लानायनि खोथाया जाहैबाय माने लेबारखौनो मोना दा नै आदैखौसो जेने थेने मोनबाय बयबो बिजि बयहाबो दा बेस्थ' माइ हानाय मानाय साफात दाननाय आरो देग्लाय ओरैबायदि मोजां जों गामियाव जुखामखौ बिराद गायदों थांनाय बाराव आंल'सो गायदोंमोन देग्लाय गायबाय आंखौ नायनानै थांनाय बाराव एसे लाब जादों नालाय आरो लाबा 50%निफ्राय 60%आ लाब जाखायो जुखामा रावबो लस जाया ओंखायनो गायनांगौ आरो राइट टाइमाव नोङो दै होनो हानांगोन दैया जाहैबाय माने ओरैबायदि जेब्ला बे गायनानै खिलिगोन ना सप्तासेनि गेजेराव खिलिगोन बियो ओमफ्राय जेब्ला खिलिगोन डिसेम्बर लास्ट सप्तायावहाय जेब्ला 1 फुटसो जाहैगोन ना जेब्ला 1 फुट जायोना अब्लाथाय दैखौ होनांगोन आरो दै होनाया ओइ जोंहा नै ड्रेन दङ खिन्थु बे ड्रेना खामानि होआ मानो होनोबा जुखामाव दैखौ माइ गायनाय बायदि स्राव दै सारना हरा बिदि हरोबा जुखामा गुजोबगोन ना ओंखायनो मोनसे बेस्ट अपसना मा डिलिभारि पाइप दङ ना बे डिलिभारि पाइपआ बेखौ जोङो दब्लायसे रानना होनांगोन आरो दब्लाया एकदम दैजों स्राव बुंलायनांगौ गोनांथि गैया एसे जुखामाव सिबानो जाबाय आरो इसेबां दै नाङा खिन्थु दैया कम्पालसरि नांथारगोन 1 टाइमा नांथारगोन आरो जुदि हायोबा 2 टाइम्स होनो हायो आरो खिन्थु खाफाल दङबा अखाबो लोगो मोनो अखा लोगो मोनबाथाय मोजां जाबाय आरो दा नै जोंना लागायगासिनो दङ दसेनो जायो माथो दानि टेक्न'लजि जुगाव ओरैबायदि मेचिन फैजोबबा लेबारफ्रा मा जाबावनांगौ जाखो आलु गायनायनिफ्राय लानानै माइ हानायनिफ्राय लानानै माइ गायनाय ओंखाम संनायबो डाइरेक्ट मेचिन ओंखारजोब्बाय दाना जुखामखौ मा मासाव मोनहैगोन बेखौबो गोबां सोङोना रायजोफ्रा बेनो आरो जेसेबांनो एडभान्स गायनो हायो एसेबां थाब मोनो दा बांगालफ्राथ' अक्ट'बरावनो गायो बिसोर अक्ट'बराव गायनाया दा नै जानुवारि मासावनो मोनसिगोन आरो जानुवारियाव मोननायखौ सावना फानोना थसेयावनो 20 थाखा गाहाम लायो ओमफ्राय जुदि नोङो एडभान्स गायनोबा अक्ट'बराव गायजायो आरो फाननो थाखायबा सावनानै आरो बिदि गायग्राफ्रा इसिबांनोखि जों बादि 10, 15, 20 बिगा गाहाम गाया बिसोरो बिगानै बिगाथाम गायो मानो होनबा सावनासो फानो नालाय दा ओरैबायदि लाब थायो सावना फानोबा बिगासेयावनो 50निफ्राय 60 हाजारसिमहालागै मोनो आरो दा जोंनिया मथा मथि 30निफ्राय 35नि गेजेराव मोनगोन आरो बाव ओमफ्राय खरसा गारनानै बिदिनो 20 हाजारसो लाब थागोन बिगासेयाव होमबा नों जुदि 10 बिगा नोङो गायनो हायोबा 2 लाखसो थाखा लाब जायो आरो बेनो आरो जिखुनु जाया 60%निफ्राय 70%आ लाब जायो दाथ' रायजोफोर जुखामखौ गायबाय दा गायनानै सप्तासेनि गेजेराव नोङो फुरा बेराखौ होनांगोन आरो बेरा होयोब्ला ओरैबायदि मजबुत होनांगोन नेटनिखौनो हो नेटखौ होनानै गाहायाव ओमफ्राय औवा खाजाबना हो जाहाथे बोरमाफ्रा हाबनो हायिनि आरो जै बोरमा जाबाय होनबाथाय खिलिफिनखाया थसे जाबानो लसखा जुखामा माने मोनसे जाबानो लसखा ओंखायनो बेराया कम्पालसरि नांथारगोन आरो दा बेखौथ' मिथिबाय ओमफ्राय दा जों माब्ला मोनहैगोन जुखामखौ जोङो एप्रिलनि लास्ट उइकआव जों मोनहैयो ओमफ्राय बिदिनो एसे उन सिगां जायो नालाय मेखौनो लादो आरो अभारअल 6 मान्थ्सआव जोङो माने मोनहैयो आरो लाख थाखा दाथ' आङो थांनाय बाराव मेयाव मोनदोंमोन ओमफ्राय खोथाया बेनो बिगायाव बिदिनो 14 कुइन्टेल 15 कुइन्टेल जायो नोंनि फेसिलिटि होनायनि सायाव आरो जुखामा जेब्ला जौगोन ना होमबाथाय माखासे दाना फैलायबाय दाना इउरियाखौ होनांगोन बेफोरखौ होनांगोन आरो जेब्ला जुखामा फिथाइ थाइथारो अब्लाथाय रानहां जायोबाथाय मा बिलाइखौ खाना होनांगोन बिलाइखौ दानस्रिना होनांगोन जाहाथे थाब रानो बिफाङाव फिथाइया ओमफ्राय मेचिन थाखाय मारा होग्रा मेचिना बिदिनो 500-600 लायो आरो बिगायाव मारा होबा स' बेखिनियानोसैमोन बुजिबाय नोंथांमोना
नेक्स्टआव गोदान गोदान भिडिअ फैगोन जुखामनि रिलेटेड भिडिअ दिनै माखासे फिसा फिसा पइन्ट्सखौ खोन्थाबाय बाट कम्पालसरि बे पइन्ट्सआ बेखौ नोंथांमोना नट डाउन खालामना ला जाहाथे जुखाम गायोबा जाहाथे खामानि होयो आरो नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव